खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बर' हारिनि आर'नाइ जाय आर'नाइखौ लानानै बे समाव राजखान्थियारि गाब फोननो नागिरनाया बेसेबां गनायजाथाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव बर' हारिनि आर'नाइ जाय आर'नाइया GI टेग मोननो हाबाय आरो GI टेग मोननाय लोगो लोगोनो बर' हारिनि जे गुबै आर'नाइ बे आर'नाइखौ लानानैनो बर' हारिया गासिबो बर' सुबुङानो गोग्गानो हायो आरो जाय मोनसे आर'नाइखौ लानानै मोनसे राजखान्थियारि गाब फोननाय मोनसे नुनो मोनदों आरो जायखौ लानानै बे समाव गोबां बर' सुबुङानो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे जाय समाव बर' हारिनि जे गुबै जे सिनायथि जाय आर'नाइ बे आर'नाइखौ लानानै बर' हारिया साफ्रोमबो बर' सुबुंफोरा प्राउड फिल खालामो एबा गोग्गानानै लायो आरो बे समावनो नुनो मोनदों जे आर'नाइखौ बा आर'नाइनि सायाव मोनसे राजखान्थियारि दोलोनि मोनसे सिम्बल एबा राजखान्थियारि दोलोनि मोनसे सावगारि नुनो मोनदों आरो बे सावगारिया बेसेबां गनायजाथाव नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जोंनियाव फोरमायहरबाय आरो जाय कमेन्ट सेक्सनाव गोबां सुबुंफोरानो दुखु मोननायखौ फोरमायनायखौ नुनो मोनदों आरो बेफोरबायदि मोनसे आर'नाइ नोंथांमोना नुनो मोनदों बे आर'नाइ आरो बे आर'नाइनि गेजेरावनो मोनसे राजखान्थियारि दोलोनि मोनसे सिम्बल एबा सावगारिखौ नुनो मोनदों आरो जाय सावगारिया बर' हारिनि गुबै आर'नाइ बे आर'नाइनि जे महर बे महरखौ आलादा बिजोंजों लांनायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौनो लानानै गोबां सुबुंफोरानो बे समाव जोंनि फोसावजानाय जे पस्टनि गेजेरजों दुखु मोननाय आरो बेनि सायाव राहा लानो थाखाय खावलायनायखौ नुनो मोनदों थारैनो नोंथांमोनाबो बे समाव मा बुंगोन जे बेफोरबायदि मोनसे बर' हारिनि गुबै सिनायथि आर'नाइ जाय बावैसो सान सिगाङाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव GI टेग मोननो हाबाय बै GI टेग मोननो हानाय मोनसे आर'नाइखौ बेफोरबायदि जे राजखान्थियारि दोलोनि मोनसे सावगारि होनाया बेसेबां गनायजाथाव बे समाव नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बे समाव बर' हारि सिबिसुला गोबां माहारियारि आफाद आरो गुबुन दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोरा बेफोरबायदि राजखान्थियारि सिम्बल होनाय एबा मोनसे सावगारि होनाय बे सावगारि होनायनि सायाव मा बुंगोन बा मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन नाथाय बे समाव बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे आयदा एबा बे सावगारि होनानै जे आर'नाइखौ गुबुन आलादा महर होनो नाजानाया बेसेबां गनायजाथाव मोनसे सोंथि जाखाङो जे गुबुन माहारिनि जे गोथार सिनायथि बे सिनायथिफोराव बेफोरबायदि राजखान्थियारि गाब फोननो नागिरनाय एबा फोननाया बेसेबां गनायजाथाव नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि मोनसे GI टेग मोननो हानाय आर'नाइ बे आर'नाइयाव जे राजखान्थि दोलोनि मोनसे सिम्बल होनाया थारैनो मोनसे दुखुनांथाव होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव बे आर'नाइया गावनो मोनसे समायना मोनसे सिनायथि दं आरो बे सिनायथि बायदिनो बेखौ दोननानै जे बाहायनो नांगौ आरो गुबुन फारसेजों बे समाव राजखान्थियारि बिथिंजों बा राजखान्थियारि गाब फोननानै बे आर'नाइखौ गुबुंले खालामनायनिफ्राय बे समाव जानगाराव थानाया जोबोदनो मोजां होननानै बुंनो हायो आरो बे समाव रायजो राजाफोरा बे आयदाखौ लानानै मा फोरमायगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आबुङै फोरमायहरनो हागोन।